इलेक्शना जाबाय मोनसे खेला फुटबल खेला बायदि 1 घन्टानि गेजेराव गेलेबाय जाय देरहायो बे कापखौ मोनबाय जाय जेनो बे उफाय गैया जना थाबाय आरोखि जि बुंबाय थांबाय उरायलांबाय दा फैला दांदो बिमाय बिबनाय बानायसो मोनसे सिनेमायावनो खामानि मावसिगोन साननैसोनि उनाव दिनै जोङो इयाव आर्टिस्टफोरनि सालबारि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बानजायनायाव बर' बिटिसि आरो बिटिसिनि बाहेरनि जेसेबां महरगिरि दं फिल्मनि बिथांमोनखौ लानानै गेट टुगेदार जादों एसे सावरायनाय मोखां नायलायनाय कर'नानि समाव माने मोनलायाखैमोन नालाय बिदि चान्स ओंखायनो दिनै बे हालामाव बयबो सिनायलायनाय एसे गोसो फोरमायलायनाय रंजानाय ओरैहाय जादों आरोखि बेयाव फैनानै आं मोजां मोनदों बेयाव महरगिरि हिसाबै सोर सोर फैदों होननानै फोरमायगोन दा मासुम नार्जारि फैदों निकिता आरो बेनिफ्राय गसाइ दैमारि ओमफ्राय मेरला दं लकेलखौथ' मुं बुंख'नो हास्लाबनाय नङा माने जेसेबां आर्टिस्ट दङ बर'आव लदब लदबफोरा गासिबो फैजोबदों बावैसो सिगां बिटिसि इलेक्सनाव गोबां फैला बरगयारिजों नोंथाङा फैलाव बरगयारि हिसाबै गोबां दान्थे बिदान्थेखौ नुलायनाय नुनो मोनदों नोंथाङा जुदि प्रमद बर'आ जुदि देरहायोब्लाथाय सिमला गाया होनना फोरमायनायखौ जों नुनो मोन्दोंमोन ससियेल मिडियाआव नाथाय मा फोरमायगोन दा बे सिमला नङा बे खामार दैसासो ओमफ्राय इलेक्शना जाबाय मोनसे खेला फुटबल खेला बायदि 1 घन्टानि गेजेराव गेलेबाय जाय देरहायो बे कापखौ मोनबाय जाय जेनो बे उफाय गैया जना थाबाय आरोखि खिन्थु आखौ मोनसे फिल्डआव आरो गेलेफिनगोन बिसोर बे इलेक्शना दानिया खेला रखमसो नालाय बे जि बुंबाय थांबाय उरायलांबाय दा फैला दांदो बिमाय बिबनाय बानायसो मोनसे सिनेमायावनो खामानि मावसिगोन साननैसोनि उनाव मा सावथुन बानायगोन होनना फोरमायगोन दा आङो गावनिखौ मिन्थिया आङो मिशन बड'लेण्ड होननाय बानायगोन बेहाय फैला मेन्देला सोरां गासिबो थांजोबगोन फैबाय थानाय यां सेंग्रा लाइमोनफोरखौ मा फोरमायगोन दा सावथुन मुलुगाव मा जानांगौ होननानै सिंगारफ्रा प्रेक्टिस खालामनांगौ घन्टासेयाव खमायाव 10 मिनिट माने सानसेयाव 4 घन्टासो रेवाज खालामनांगौ बेनिफ्राय एक्टर एक्ट्रेसफोरा आयना गिदिर गिदिर लानानै एक्टिंखौ बुंबाय थानांगौ माने गाबनाया माबायदि मोसानाया माबायदि आंखौ बोरै थाबाथाय फ्रेमाव थिग मथि मोनगोन ओरैहाय माने न' सिङावनो माने आयनाफोरखौ लानानै प्रेक्टिस खालामबाय थानांगौ जाहोना जाहैबाय जोंनाव फिल्म स्टुडिअ गैया बर'आव दा जुदि फिल्म स्टुडिअ बानायना होयो बिटिसिआव बे मोनब्रै जिल्लानि गेजेराव अब्ला जों बेफोरखौ क्लास लानो मोनगौमोन दाथ' गैया नालाय मोना ओंखायनो आङो प्रमद बर' बिथांखौ खावलायदों नोंथांमोननि गेजेरजों जुदि हायो थाबैनो बे बिटिसिनि आन्डाराव मोनसे मुम्बाइनि बायदि फिल्म सिटि बानायना होनांगौ अब्ला नोंथाङा देरहाबायानो थागोन आरोखि बेखौ मावब्ला आर्टिस्टफोरा बिथांजों थांजोबगोन बे मालाबा मोननाय मोनियावसो आर्टिस्टफोरा गावस्रालायनाय जादोंथ' जुदि बैखौबो समानै नायोबा बिदि गावस्रालायनाय जानाय नङामोन निस्सय दा फोथायनाय दं नामा प्रमद बर' बिथांनाव आर्टिस्ट एसोसिएशननि सायाव माबा मोनसे नायफिननांगौ होननानै फोथायनाय दं नामा नोंथाङा मावनांगोन बिथाङा फैला बानायसाथ' बुहुत हेल्प होदों ना जुदि मावाबा फैला बानायसेखौ रायगोन जोङो मानो बिनो हायाखै माने बेनो आरो फोथायनाया फैला बानायसो दं नालाय माने माबा मोनसे मोनथारगोन होननानै माने हप खालामनो हायो आरो बिखाफोर जाना बुंनो हायो जे जों आर्टिस्टफोरा माबा मोनसे मोनसिगोन थाबैनो फोरमायनायनि थाखाय